थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय बेनि उननिफ्राय जोंनि नैबे ओनसोला जोबोद मोनसे गोजोन थासारि फैबाय। नाथाय सम जों नुबोदों बे थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनैसिमनि गेजेराव मालाबा जोंनिनो बिदा फंबायनि गेजेराव सोरबाया गोरोन्थि बुजिनानै आरोबाव हाथियारनि मोनसे थासारिजों बारलांफिननाय बा थांफिननो नागिरनाय बे थासारिखौ जों नुबोदों आरो बेबायदियैनो बिथांमोनखौ बुजाय आजाय लाबोदों आरो बिथांमोना बुजिनानै फैफिनदों। दा बेबायदिनो हयथ' बे ओनसोला गोबाव सम बे हाथियारनि मोनसे गोहोमाव दंमोन। दा बिदिनो हयथ' माखासे हाथियारफ्रा सोरनिबा आखायाव बहाबा थालांदों। दा बेफोरखौ लानानै हयथ' पुलिसा माबा मोनसे बोखांनो मोनदों। दा बेजों जोंनि नैबे थासारिया गुलुं गुजुं जागोन बेखौ जों साननो हाया, बुंनो हाया। मानोना बियो जोंनि समाजा लुबैनाय, बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा लुबैनाय बे थासारि नङा। सिगांनिफ्राय हयथ' समाजानो लुबैदोंमोन, रायजो राजाफ्रानो लुबैदोंमोन, जायनि थाखाय मोनसे गोहोम गोग्लैदों। दिनैनि थारिखआव रायजो राजा गोजोनखौ लुबैयो, जौगानायखौ लुबैयो, दावगानायखौ लुबैयो, सान्तिखौ लुबैयो। बेनिखायनो गंसे गंनै बहाबा हयथ' बेबायदि मोननोबो हागौ। दा बेजों असान्ति फैगोन होननानै जों बुंनो हाया। बे ओनसोला दा सान्ति फैबाय, सान्तिया थांबाय थागोन, गोजोना थांबाय थागोन आरो जौगानाया निफ्राय थांबाय थागोन। आं साबायखर जासिदों। बेबायदि माखासे हाथियार बहाबा सोरनिबा आखायाव दङबा बेखौ सोरबाया गथायनांगौ, नङाबा पुलिसा बोखांनो मोनदों, बेखौ पुलिसनि बिफाननि फारसे आंनि साबायखर आरो गोजोननायखौ जासिदों।